दिनै आं बे सिसुपानि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिबाय। लोगोसे दिनै आरसि कमिटि दानाय जिथु बानजाय आफाद दिनै जोंनि सिसुपानि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जिबा आरसि कमिटि बेखौ जों दिनै दासो बावै दानानै होबाय। बेहाय जोङो प्रेसिडेन्ट हिसाबै मोनदों राम दैमारि आरो कनभेनर हिसाबै मोनदों जोङो रुपेन ब्रह्म। बिथांमोनखौ लानानै जों जि फैगौ जाहा 25थि बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमायाव जों जाहाथे मोजाङै खुंफुंनो हागोन आरो गामि ओनसोलनि खाथि खाला रायजोफोरखौ लानानै जों मोजां खुंफुंलांनो हागोन बेखौ आसा फारिनानै जों मोजां मानसिखौ बासिनानै दिनै जोङो बिबानखौ होबाय। जाहाथे जोङो बे खुंनाय समाव जोङो रायजो राजाखौ सापर्ट मोनफायो। लोगोसे जोङो बेहाय मोजां इभेन्टखौ लानानै जोङो दिनैनि जि हाबाफारि बेहायबो जोङो सावरायनायजों लोगोसे बे हाबाफारियाव जोङो गेलेनाय बादायलायनायखौबो लाफादेरदों आरो बेहायनो जोङो मिरु एबसुनिफ्राय जोंहा आलासि हिसाबैबो लेंहरनायनि जों जि थांखि बेखौबो लाफादों। बेखौ जोङो सिसुपानि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेखौ दिनैनो जोङो थि खालामनानै लाबाय आरो जोङो बेखौ मोजाङै जाफुंलांगोन होननानै आसा फारिनानै आं दिनैनि नैबे सुंद' बिबुंथिखौ एसेबां फोजोबबाय। दिनै 25थि बोसोरारि कनफारेन्सखौ नैबे जोंनि सानजा दिनाजपुर गामियाव खुंफुं लादों। बेखौ जोङो दिनै आं सासे गामिनि जानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसे दिनै बे 25थि कनफारेन्सनि थाखाय जि आरसि कमिटिनि दिनै कमिटि दादों आं सान्दों बेयाव माखासे गुन गोनां मानसिफोरखौनो दानाय बादि मोन्दों। निस्सय नैबे कनफारेन्सआ मोजां जाफुंसारगोन होननानै आङो आंनि थिंनिफ्राय मिजिं थिबाय। लोगोसे नैबे आरसि कमिटिनि आंखौ दिनै सासे चेयारमेन होदों। लोगोसे जोंहा कनभेनार हिसाबै जोंहा रुपेन ब्रह्म बिथाङाबो सासे सांग्रांथि समाजनि खामानि मावग्रा। लोगोसे जाय बिथांमोना दिनै नैबे फाइनान्सनि दायथ' मोन्दों बिथां जोंहा चेयारमेन हिसाबै लहित दैमारि आरो लोगोसे कनभेनार हिसाबै जोंहा बिपुल ब्रह्म बिथांमोनाबो समाजनि मावग्रा सासे बिक्ति। बेखौनो आङो दिनै सासे आरसि कमिटिनि सासे चेयारमेन जानानै बिथांमोनखौ लोगोसे मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। निस्सय नैबे सानजा दिनाजपुराव 25थि जि कनफारेन्स खुंनो नागिरदों बे निस्सय मोनसे साक्सेसफुल जागोन होननानै आङो दिनै गोजोननाय थाबाय।